खाफाल गोनां होनना बुंनांगोन आं दिनै बेबायदि मोनसे अनुस्थानाव फैनो हादों टंला कलेजनि गल्डेन जुबलियाव बिथांमोना आंखौ बे कलेजनि प्रिन्सिपालानो आरो बिथांमोना आंखौ बे मा होनो देंखो मोनाबिलि माने कालचारेल नाइटखौ बेखेवनो होननानै माने इन'ग्रेटर हिसाबै लेंहरदोंमोन आरो लेंहैदों आंनि न'सिम थांनानै लेंहैदों दा बिथांमोननि खोथा मथे आंबो फैदों मोजां नांदों जोबोद मोजां कलेजनि दावगानायखौ जेब्लायबो आं मिजिंथियो देंखो मुलुगा मानसिनि गोसोखौ बहुद बोनानै लानो हादों बेबायदिनो टंलानि जिथु गल्डेन जुबलि बेवहाय जिथु मोनाबिलि जिथु हारिमु दिन्थिफुंनाय बेवहाय माबोरै नुदों दायो दा टंलानि बहुद आं दहायबो बुंदों जे बिराद मोजां परिबेस बिदि हुलस्थुल आं मोनाखै उनाव मा जायो आं मिथिया खिन्थु आं दा माने नुनायाव बेबायदि नुवाखै जेबो हुलस्थुल जेबो परिबेस गैया जोबोद डिसिप्लिनै सोलिगासिनो ओरैनो दोंबेसे मेथाइ खनखो आङो मथा मथि दोंब्रै इन'ग्रेटर हिसाबै आं एसेबां रोजाबनो हामोन दोंब्रैयानो रोजाबबाय आं ओरैनो सिगां जेरै खनदोंमोन दासिमबो बे खननायनि माबाया दङ ना बेबायदिथ' गैला दा देहाफ्राबो एसे रबबाय हांफ्रा एसे सुंलांबाय बोनो एसे खस्थ' जाबाय अब्लाबो नाजायो आरो नुनो मोनदों जों नोंथांनि जिथु गारां सिगांनि सिगांनि गाराङानो दङ दासिमबो बेथ' रायजो राजायासो मिथिसिगोन आंथ' मिथिला फिउचार मा देंखो मुलुगाव मा होलांबावनो सानदों दा बेबायदि होलांनो हानाय आंनावलाय माथो गियान दंबावो आरोबाव थारमाने होगासिनो दङ आरोबाव होनो गोनां दा बेखौथ' आं बुंनो हाला उनाव समाव जि मोनो आं बेखौ मावलांगोन आरो थेंक इउ